खुलुमबाय दिनै मोनाबिलियाव भिडिअ खालामनाय जासिगोन आरोना ओमफ्राय नै जोंहा बिमा फिसाला आरोना फिसाजो जमा पास्ता जानो नागिरदों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबायसा जागोन नै आंना फिसालाया होनफाबाय थादों आरोना ओमफ्राय जास्ट बोरै जागोन नोंथांमोनखौ नायगोन होनना आसा खालामनाय थाबाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ जागायनोसै आरोना दे हाय उनाव दोनसै दे बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ पास्ता apa main ni loh saat macam ni pasti sampai dia udah dah main ke mana buat sini ni macam ni sampai loh sampai Alina dua ya ibu nek ni dia anda nak dulu finally मोनबाय आरोना दिनैसो संगासिनो आरोना न'आव लाबगोन नायगोन नायगोन नायनाय 20 टाकानिल' आरोना बेखिनियाव 20 टाकायाव बिदि बुरजा मोनो लोगोफोर ओंखायनो दखानाव जायालासिनो बायना जाफैनांगौ आरोना जाबायानो आरोना जों दा बेखौ जानोसै नै रेडि जाबाय आरोना पास्ताया जों दा जानोसै जानाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर पास्ता एवनाय भिडिअखौ माबोरै मोनखो हरावनो खालामनाय जाबाय आरोना माने मोनाबिलियावनो राजा मोना जाब्रबनो होननायखाय Karena ini yang saya cuma lebih besar nah habis nah ini pasti ya bisa kau sini mana ya baik dulu kamu nak apa ya nak baik juga masa lu pasti kan belum berong sudah dulu nah coba barang sama sudah pergi dah apa mau ni deh belum bawa jangan bawa ni sambal jadi mana orang sambal besar banyak lagi pun coba buat ni kenapa dah buat kalau ni kumsi jadan dah mana ada setengah je like dan share खालामबानो जाबाय लाइकबो खालामबानो जाबाय शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय नै पास्ताखौ इदि स्टार्ट जादों जानोबा आंना जानोबा पास्ता guys ये बेलेग खावगासिनो Lemonsi. जाबाय नायनो फिसाजो बेयो नैबे फिसाला गिदिर हस्टेलनिफ्राय दिनैसो फैदो नै
เข้าดังแล้วจะเป็น นี่बे फिसाला उन्दै बेखौथ' नुखाबाय थायो गेजेर गेजेर भिडिअआवเพื่อนดัง ไหนहाय होनहरदो बाबु गोदोर ไอ้ माइनाव दे हाय होनहरदो दे ไอ้ हाय Nanti ada animado jangan Hello guys, di video breaking donation saya ganti ada animado. Bye bye. स' लोगोफोर दिनै जों माने मोनायावनो खामब्रबनाय जाबाय आरोना बेनिफ्राय खोमसि नुदोंबो जानो हागौ आरोना एसे दावरावबो जाबाय माने गथ' गथायजों जानाय जाबाय नालाय बेनिफ्राय जों जास्ट दसे खालामबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै बे भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे आरोना लोगोफोर बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन खुलुमबाय दे गासिबो खुलुमहरदो खुलुमबाय दे माइनाव खुलुमदो दे खुलुमबाय खुलुमबाय Bye bye. बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय